खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय दिनै 11 अक्ट'बर बुधबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आंखिलिखां ब्रह्मआ फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि नोंथांनि दिना जोबोरैनो गाज्रि दिनै नोंथाङा सोरजोंबा सोमोन्दो गावस्रानो हागौ वृष राशि दिनै नोंथांनि नखराव सुख गैयै जागोन मानिबा जाहोनाव नोंथाङा दिनै दुखु दाहा सहायनांनो हागौ मिथुन राशि गोबां नाजागोन नोंथाङा दिनै गुबुना मावनो हायै खामानिखौ नोंथाङा नाजाबाय थागोन कर्कट राशि दिनै नोंथांखौ सोरबा हिंसा जानो हागौ नोंथांनि मावनो लानाय खामानिफोरखौ गुबुना मेगन सागोन सिंह राशि नोंथांनि देहा सोलेरा दिनै मोजाङैनो थागोन नोंथांनि नखराव सुखु गोजोन फैगोन कन्या राशि जोबोरैनो गाज्रि दिन जानो हागौ गोरोन्थि खामानि मावनायनि थाखाय नोंथांखौ साजा होनो हागौ तुला राशि दिनैनि दिना नोंथांनि थाखाय मोजां नोंथाङा दिनै नोंथांनि मोजां मोननायखौ लोगो हमनो गोसो जागोन वृश्चिक राशि जोनोमगिरि बिमानि खुसिनि थाखाय नोंथाङा दिनै मोजां खामानि मावनो नाजाथाबगोन धनु राशि जायखिजाया खामानियाव नोंथाङा दिनै गोसो जानाय नङा दिनै नोंथांनि दिना उरां फाराङैनो थांनो हागौ मकर राशि नोंथाङा दिनै दाहार लानांगोन दिनै नोंथाङा सोरनावबा मानिबा जाहोनाव रां दाहार लानो हागौ कुम्भ राशि नोंथांनि दिना दिनै जोबोरैनो मोजां जागोन नोंथाङा दिनै जायखिजाया गेदेर बेसादनि बिगोमा जानो हागोन मीन राशि दिनै नोंथांनि मोजां सान नोंथांनि देहानि बेमारा दिनै मोजांनि लामायाव फैगोन दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय गोजोन्थों